देखायबावसिगोन। हेलौ आंनि इउटिउब नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो मोनसे बाथौ थानसालिनि दरजा मोखांखौ साजायबाय। बिथांमोना बुंनाय लेखा जों मावजोबनाय जादों। जेरै थिनदों बिदिनो मावदों। जाय कमिटिनि आफादगिरि नेहाथारिया जानायखौनो बुंदों, साबायखर बावदों। दा बिथांमोना बुंनाय लेखानि बेयाव जोंनि बर'नि हारिमु हिसाबै खाम सिफुं सेरजा जथाखौ होबाय। लोगोसेयावनो नैबे न'खरनि जिथु बाथौ मन्दिर सिङाव हाबलांनाय दरजा मोखांखौ जोङो आर'नाइ गांनैजों बरायनाय बायदि साजायबाय। लोगोसेयावनो लिरनाबो होबावबाय, फारसेथिं बरायबाय, नैबे फारसेयाव खुलुमबाय। बाखि मेन नैबे थानसालिनि एड्रेस हिसाबै नोंथांमोना प्राय केमेरायाव नुदों खोमा, पद्म आनन्द दालाय बाथौ थानसालि। बे हिसाबाव लाइट होनाय जाबाय आरो एड्रेसखौ होनाय जाबाय। पिअ पद्मबार, डिस्ट्रिक्ट तामुलपुर, बिटिआर आसाम, पिन नाम्बार 781367। बेबायदिनो जोंनि थानसालि हिसाबै जोङो बाथौ थानसालिखौबो नैबेयाव जोङो आखिनाय जाबाय बा पेइन्टिं खालामनाय जाबाय। सोरबा अनेका गोबां कुइसन खालामनो हानाय, थेवबो जोङो बेकग्राउन्डनि कालारखौ बेखौनो खालामबाय। जोङो बोराय बुरै बा गोदोनि मानसिफोरा बुंलांनाय बायदि हाजो सेराव रायजो जायोमोननो, हाग्रा बंग्रायाव रायजो जायोमोननो, बेबायदियैनो एसे जोङो साजायनाय बायदि मोननानै बेकग्राउन्डखौ हाजोखौनो जोङो होनाय जाबाय। लोगोसे फोथार, माने हाजो सेर सेर जेनेबा बाथौआ बा बाथौआरिफोरा रायजो जाबोदोंमोन, बेबायदिनो होनाय जाबाय। दा नोंथांमोना माबायदि मोनखो, माबायदि नुखो, नोंथांमोननि कमेन्टजोंसो जों मोनथिसिगोन। दा आखिनायाथ' आखिबायानो। देग्लायनि 2026 सननि जिथु माने बाथौ फोरबो जानो थांगासिनो दङ, फैगोन नैथि मंगलबारावनो। दिनै जोङो बिस्थिबाराव फोजोब्बाय, सानबानि जिथु माने मावनानै जों फोजोब्बाय सानबायाव। आरो गुबुनाव मोनसे खामानि दंबायो बाथौ मन्दिरनिनो, नैबे बाथौ फोरबोनि। दा जों थांनोसिगोन। दा माखासे दिनै बेखौ मावबाय आरो नोंथांमोननि सायाव किसु कमेन्टजों फोरमायहरदो मा जादों जायाखै। आरो सोरबाफोर जुदि बेबायदि मावनो बहाबा खामानि दंब्ला जोंखौ कन्टेक्ट खालामनानै लिंहरजागोन। जों बेबायदि पेइन्टिंनि खामानि जथेस्थ' मावबोबायो आरो हाजासिम मावलांनो जों नाजागोन। दा जोङो पेइन्टिं खालामनानैनो मोजां मोनो। दा बेखिनियानो। कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो स्क्रिनाव होनाय जागोन। नोंथांमोना जुदि सोरनोबा नांगौ जायोब्ला, बाथौ मन्दिरानो जा, बाथौनि पेइन्टिंआनो जा, आर'नाइ दानायानो जा, न'नि पेइन्टिंआनो जा, माबा मोनसे लिरनाय आरिनाय बा स्काल्पचार माने मुसुखा दानायानो जा, जों अल एभ्रिथिं हानायखिनिखौ जोङो मावनानै डेलिभारि होयो। दा सोरहाबा बेबायदि खामानि मावनो थाखाय नागिरना मोनाखैब्ला नैबे जों स्क्रिनाव होनाय नाम्बारजों कन्टेक्ट खालाम। नोंथांमोना निस्सय नोंथांमोनखौ जों हेल्प खालामनो नाजागोन। एसेनोसै, गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ खुलुमबाय।